रिसोबनो फैसा थाइनै दार लानाया मा जाखो आदामोन आं नोंसोरनो गाबोनबाबो बाबानिफ्राय खावनानै होफैखासिगोन फैसाखौ वासनि फैसाखौ जोंनो नांला मानसिखौनो बुथारलांखाय मानसि आखाइ मानसिथारबाय होदोलै माथो मोखांनाय भिखारिनि फिसा सेन्देल बायनो फैसा गैया माजों बिरि सोबो नोंलाय ना नोंबो दार लानानै सोबग्रा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयर साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबायना गाइस आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांनि लोगोनोबो खोन्था बे भिडिअआव जोंहा माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबायना गाइस बेनो दिनैनि थाखाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन आरो ना गाइस दे बिदिबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा